Halo guys, kamani mau dengan saya mau kasih dokhani एसे गाम्बारि गायनायनि खामानि आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय जों माबायदि दुंगोन गोबां रायजोफोर दं नै नायदो नै बिसोर रायजोफोर गोजा आरोना 1 नाम्बारनि दं 3 नाम्बारनि दं 4 नाम्बारनि दं बियो दखान मैसो बाजार गाम्बारि फुलिया अबाव दं जों मिथिया दा जोङो होबाय लुलु गाइस जोंना हांबाय नै जाहांबाय एकदमबारे खादों ने नोंसोरो दे खाना हो नोंसोरनो जा नोंसोरनो माव नोंसोरनो फान ओरैना गैया हनै दुरबलथार ओरैना जाहांबाय लुलु गाइस जोंना नै बिरा हाजेनबाय बिराजों लोगोसे आं माबा मोनसे गिफ्ट मोनबाय ससमाफोर ना मा होनो एसे मोजाङानो आरोना लुलु गाइस जोङो दा मेथाइ जानो फैबाय जोङो गय जासिगोन मेथाइखौ जाला बयबो दसे जिरायनानै जादों जाहैबायना अमा बेदर गोदादों नै जोंना आबौआ ने आबौ माबायदि नुदों आबै बल्दारा मोनाखै जाग्रा दिनो ayo सोरबा लाना गोसो दंबा फ्रेस दङ हनै बाल्थिं लाबाय मानसिया एसे बुरिबा जाबाय बियो दखानदारा उल्था मोखां जाबाय थुपा खुरमा साना बयबो एखेयानो आं साहा लोंसै आरोना एसे मोजाङैनो जोंगाव सार मोजां ना खबर सबर मोजाङै नायबा नाय बिनि माबाखौ नङाबा दानजोबगोन आं फाग्लाथारसै बे मानसिया मानसि दानायाव देन्जार आङो होननायसो जानोसै बैथ' फुरा फाग्लाखा दे आबौ माबा नोंनि सोमोन्दै एसे बुंना होसाय जिउ जारिमिनफोरखौ संसार जानायफोरखौ दे हिनजावा खयसनाव लायामोन आबौ बावबायसो या गासिं हाजोबबाय अल राउन्ड जोङो दा हाजिर लाबाय रायजो खानाफ्रा भिडिअफ्रा एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोन नै बिराद खामानि गोनां जेंगावगाव सोरबा लिंहरनो हागोन बाह्रा जाग्राथार जाहैबाय आरो औ जाग्राथार बेनो बिराद गायथियासिनबो बिराद मुरखुसिनबो बे मानसिया फाग्लाथार बियो नै आथिंनिफ्राय नायदो खर'सिम एकदमबारे जोंना औवा आग्लायबाय नै रायजोना जमा दोनबाय नेक्स्ट टाइमाव खाफिननो आरोना बे औवाया रानबा स' लोगोफोर बिदिनोसै भिडिअआ नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोन